2018 मायथाइयावनो गायसंजादोंमोन मोब्लिब बिथांखि। खुन्थियाबो गायखाबाय, थारबो सोंबाय, मोब्लिब ट्रेन्सफर्मारबो थिसनबाय। नाथाय दिनैसिमबो मोब्लिब जोंनायनि जेबो आबुं खामानिखौ मावना होआखिसै। मोब्लिब जोंनायनि सोलायै मोब्लिब ट्रेन्सफर्माराव दायो हाग्रा दुजोबबाय। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दत'मा एलेंमारि सयनासिपारा गामियाव जादों। गामिनि रायजोफोरा थाबैनो मोब्लिब जोंनायनि राहाखौ खालामना होनांगौनि दाबि खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दत'मा एलेंमारि सयनासिपारा गामिनि रायजो राजाफ्रा मोब्लिबनि जेंनाजों भुगिनांदों। भारत सरकारनि DDU-GJY बिथांखिनि गेजेरजों 2018 मायथाइयावनो गायसनदोंमोन गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दत'मा एलेंमारि सयनासिपारा गामियाव गंसे मोब्लिबनि ट्रेन्सफर्मार। बेजों लोगोसे गासैबो खुन्थिया गायनानै मोब्लिब थारबो बोजबनाय जाखाबायमोन। नाथाय दिनैसिमबो मोब्लिब फोनांजाबनानै होयैखौ लानानै रायजो राजाफोरा खुद्रिखांदों। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोब्लिब गैयैनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैबोनो गोनां जाबोदों। जेरै केरासिन थावनि बेसेन बांनायनि थाखाय गथ'फोर बिजाब फरायनायाव लाइट सावनाय बायदियाव बांसिनै जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेनिखायनो थाबैनो मोब्लिब बिफान आरो सरकारखौ बे आद्रा थानाय खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होनानै मोब्लिबखौ फोनांजाबनानै होनांगौ होनना खावलायहरदों रायजो राजाफोरा। दिनै एलेंमारि सयनासिपारायाव फुंनि समावहाय ज' जानायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय एलेंमारि सयनासिपारायाव दीनदयाल उपाध्याया ग्रामीण ज्योति योजनाया 2018आवनो इस्टाब्लिश जानानै मोनसे स्किम लाबोनानै कन्ट्रेक्टरा बे जोंनि गामियावनो गायसनदोंमोन। नाथाय कारेन्ट थारखौ बोनायजों लोगोसे ट्रेन्सफर्मारखौबो इस्टाब्लिश गायसननायजों लोगोसे जोंनि गामियावहाय माखासे थारखौ बोनांगौमोन, नाथाय कमप्लिट आनसाक्सेसफुल खालामनानै गालांदों। दा नायदो रायजो राजाफोरा जों लोगोसे निउस चेनेलखौ मोजां मोनग्रा मानसिफोरा अननानै नाय, जोंनि गामियावहाय ओरैबायदि समस्या जानानै दङ। कारेन्ट ट्रेन्सफर्मारखौ बानायनायजों लोगोसे थारखौ कानेक्ट खालामनानै होआलाबानो बेसेबांबा गोबाव जाबाय गेप जानानै थानानै, नाथाय जाय खामानिखौ मावदोंमोन बे मावग्रा मानसिया दिनै कानेक्सनखौ दासिमबो लागायना होआखै। जोंनिया फकिराग्राम SDU साब डिभिजनेल इलेक्ट्रिकेल अफिसारा फकिराग्राम सेन्टारा गोलैयो। बे फकिराग्राम सेन्टाराव जोङो बबेबा समाव जों अफिसाव जुदि थाङोबाबो, नाथाय अफिसारफ्रा जोंजों रायलायनायावहाय जोंखौ माखासे इंगित होनाय बायदियै मोजां खोथाखौ बुंजोबनो नागिरा। दा जोंनि थाखाय जोंनि गोनां खामानियानो बेनो जे रायजो राजाफोरनि जानानै जोंहा बुहुद प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ। जोंहा बे दा कारेन्टआ दङबाबो दस्रा गामिनिफ्राय हायनानै लाबोनानै गामियाव पावारा थिग मथ' साप्लाय जाजोबा। आरो दा कारेन्ट समावहाय कारेन्टनि बयनिबो थाखाय प्रयजन गोनां दङ। जेरैहाय दा फरिखा मेट्रिक बा HSLC फरिखा आरो हाई सेकेन्डारि फरिखा आरो UG डिग्रिनि फरिखा जानो थांगासिनो दं आरो जाखांबायबो। बेनि थाखायनो जोंनो पावार साप्लाइखौ जाय खामानिखौ मावदोंमोन बे बिथाङा आरो थाबैनो मावनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाहैबाय आङो। जोंनि गामियाव फ्रायनो 40सो न'खर दङ। आरो जोंनियावल' कारेन्टआ दस्रा गामिनिखौ आं बांद्राय बुंनो थाङा, नाथाय जोंनि गामिनिखौ आङो मेगनजों नुनानै खोमाजों खोनानानै बेखौनो बुंनो थांदों। सरकार बा डिपार्टमेन्टखौ आङो गोसो गुरैयै बेखौनो गामिनि जानानै बेखौनो खावलायो जे अननानै जोंनि जानाखि खामानिया आद्रा जानानै दङ आरो कारेन्ट पस्ट बा सिमेन्टफोरखौ डिसटेन्स हिसाबै जोंनाहाय बुहुद प्रब्लेमाव गोलैयो। मोसौ बोरमा खानाय बा अबेबा कारेन्ट पस्टआहाय मेइन लामा खाथियावनो, लामाया गेजेरावनो अबेबा फसंजानाय। दा बेखौ डिरेक्सनखौ बा रायजो राजानि सुबिदा बायदियै जाहाथे डिसटेन्स हिसाबै अननानै खुन्थियाखौ गायनानै थारखौ मोजां फेसिलिटि होनानै थारखौ कानेक्ट खालामनानै ट्रेन्सफर्मारजों रायजो राजानो पावारखौ होनो हानाय गोहोखौ जोंनो नांगौ। दा जोंनि बाहाय जथुमनायनि उद्देश्यआनो जादों माने जोंहा 2018आवनो नैबे जोंनि DDU-GJY जजनाया फैदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय
बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो कन्ट्रेक्टरा बेखौ लाबोदोंमोन नाथाय दिनैसिम बे जोंनि माबायावहाय नैबे कारेन्टआ जोंना दाबो साक्सेसफुल जायाखै बे साक्सेसफुल जायैनि खार'नाव जोङो दा फैगासिनो थानाय मेट्रिक परिखा ओइचएस माखासे परिखाफोर समावहाय ओरैबायदि उसुबिदा गोग्लैयो माने गोदोनि माबा बायदियै सोलिनो हालाना दा माबोरैहाय माने बै समनि बाथिया दानि स्रां बायदि सोलिला दा बेबायदि सोलिनो हाला आरो दानि बेलायावहाय केरासिननि दाम डिजेलनि दाम गासिबो बुस्थुआनो दाम बारायजोब्बाय बिराद प्रब्लेमाव गोलैबाय केरासिन लिटारसे बायनांगौ 100 थाखानि बारा खोमा मोननोबो थाङा दा बेफोरबायदि प्रब्लेमाव जोंनाव गोलैगासिनो दङ दा बेनिखायनो आङो गामिनि जानानैहाय सरकारखौ अनुर'ध खालामजोबदो थाबैनो बे खामानिखौ मावफुंनानै होफैयो आरो सिगाङावहाय जोङो थांनानै एसडिअ जों रायज्लायहैदों एसडिअआ मोजां डिटेल खोथा बुङा फिल्ड अफिसार फैदों फिल्ड अफिसारा मोजां खोथा फंसेबो बुंहराखै दा थाङै थाङै जों थांबाय थादोंमोन खनब्रै खनबा नाथाय खनसेबो मोजां खामानि माबायाव मोजां डिटेल गावसिनि सिंनि बाथ्राखौ बुंफुङालासिनो ओरैनो बाहेरा थांगोन बेबायदि खोथाखौ बुंहरबाय थादों आरो दानि गोदान एसडिअजों थांनो रायज्लायहैदोंमोन दाखालि 2 थारिखआव फैनो गोनां खोथामोन बेबो फैयाखै जोंखौ थगायनानै दोनबाय दा मानि खारनाव बेबायदि थगायनानै दोनखो बेखौ जों मिथिया दा बेनिखायनो सरकाराहाय जोंनि नैबे सयनासिपारा गामियावहाय थानाय कारेन्टखौहाय कमप्लिट खालामना होफैयो बेखौनो बुंनानै आं आंनि माबाखौ दोनथ'नाय जाबाय